Bodoland FC! Jai Bodo Harene! Jai Bodo Harene! Jai Bodoland FC ne! Jai! Jai Bodoland FC derhanai ne! दिनै गुवाहाटीयाव थानाय सरसजाय स्टेडियामाव डुरान्ड कापनि गिबि मेच जानो थांगासिनो डुरान्ड कापनि गिबि मेचआवहाय बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ दिनै मोगा-मोगि जागोन 4:30 रिंगानिफ्रायनो बे मेचआ जागायनो थांगासिनो आरो सानदोंमोन बयबो जे गुवाहाटीयाव जादों बे बाराव क'क्राझाराव जायाखै मानसिफोरा रायजोफोरा नायनो फैनाय नङा नाथाय दा आं दिन्थिलांगोन नोंथांमोननो बेसेबां रायजो राजाफोरा बेहाय नायफैदों बड'लेण्ड एफसिखौ सापर्ट होफैदों एबा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिखौबो सापर्ट होदों जोङो दिन्थिलांगोन नोंथांमोननो आंनि उनाव लोब ऑडियंसफोरा फैगासिनो बड'लेण्ड एफसिनि फेन्स एबा नर्थ इस्ट इउनाइटेडनि फेन्सफोरा दिनै नायनो फैगासिनो जों बिथांमोननिफ्राय मिन्थिलांनो नाजागोन बहानिफ्राय फैदों आरो ओरै उनथिंनिफ्राय फैगासिनो गोबां ओरै उन्दै बाबुमोन दं नानिमोन दं गोबाङानो फैगासिनो दिनै जेराव गिबि मेच जानो थांगासिनो गिबि मेचआव बयबो बहानि नोंसोरा जों क'क्राझारनि मारै फैखो ट्रेनजों फैदों जोङो सोरखौ सापर्ट खालामगोन दिनै जोङो बड'लेण्ड एफसि थांनाय बोसोरावबो सापर्ट खालामदोंमोन ओं पुरा मेच नायलांगोन ना फुरा नायगोन औ बे दिनैथ' गोबाव जालांगोन मेचआ दिनै थागोन ना थांफिनगोन जोङो मोनानि ट्रेनजों थांगोन सोरबा फेभरेट दं नामा बेहाय नोंथांनि ओं दङ सोर हलिचरन नार्जारि नों होनबा हलिचरन नार्जारिखौ दिनै सापर्ट खालामगोन ओं बिजनि मा जायगानि बिजनिनो ओमफ्राय इसोर बर' बाजारनि ओमफ्राय दिनै माने एकदम मेचल' नायनो थाखाय नोंसोर गुवाहाटीसिम फैदों जों एकदम माने बहुत एक्साइटेड एकदम बड'लेण्ड एफसि बड'लेण्ड एफसि ओमफ्राय बड'लेण्ड एफसिआव सोर साबसिन फेभरेटआ सोर ओरैनोथ' दा हलिचरन नार्जारि फेभरेट प्लेयार बेसेबां आयो होख्रावगोन ने फुल एक्साइटेड एकदम ओंखाम जाना फैखादों दा औ बहानि नोंसोरा आदामोना जोङो बिजनिनि चिरांनि बिजनेस चिरां बड'लेण्ड एफसिआव सोरखौ सापर्ट खालामगोन बड'लेण्ड एफसिआवहाय मा होनो हलिचरन नार्जारि बिथांखौ जोङो मस्ट सापर्ट खालामगोन आरो बिथांनि गेलेनायखौ जों सिगांनिफ्रायनो मोजां मोनबोयो आं बिथांनि गेलेनायखौ बिथांनि थाखाय आं बिग फेन बिथांनि थाखाय आं फैदों गासिबो लोगोफोर जोंनि बड'लेण्ड हालामनि रायजो राजा नोंथांमोन गासिबो जोंनि बड'लेण्ड रायजो राजाफ्रा माबाखौ मा होनो हलिचरन आदा हलिचरनखौ बिथांखौ जों सापर्ट होनांगौ जोंनि बड'लेण्ड एफसिआनो फाइनालाव देरहा जानांगौ जय बर' हारिनि सोरखौ सापर्ट बड'लेण्ड बड'लेण्डआव सोरखौ साबसिन मोनो आदा हलिचरन बिरखां सोनोम उर्जय गासिबो फंबाय सोरबा आदा गोजा जाबाय आं दा आदा हलिचरननि थाखाय आं दा सापर्ट खालामफैदों दा आदा हलिचरना गल होनो हायोबा जों जात होख्रावगोन जों जात एक्साइटेड दिनै बड'लेण्ड एफसिआ देरहागोन होननानै जों एखे देरथारगोन होननानै दा फैदों जोङो आं फैदों चिरांनिफ्राय फैदों आं स्टेडियामाव मावग्लुंगोन ना दिनै स्टेडियामाव दिनै बहुत गिदिर मावग्लुंगोन जात लोब फैगासिनो दं दाबो मानसिफ्रा बिराद खामानियाव खना खनला दङ हाबफैयाखै दाबो फैगासिनो दङ बहुत मानसि जागोन दे गोजोनथोंसै थारैनो जोबोद गोजोननाय मोन्दों जोङो दिनै उदालगुरिनिफ्राय फैदों गोबां जोंनि नायगिरिफोर दिनै माने बड'लेण्ड एफसि आरो नर्थ इस्ट एफसिनि गेजेराव जागोन जोङो सानदों माने बियो हाइ भल्टेज मोनसे मेच जागोन मानो होनोब्ला नर्थ इस्ट एफसिआ जिहेतु थांनाय बोसोराव डुरान्ड कापआव चेम्पियन खननै बिथांमोना चेम्पियन जाबाय आरो जिहेतु एबार माने बड'लेण्ड एफसिआ फार्स्ट माने नर्थ इस्टजों गेलेगोन स' जोबोद थाब जागोन आरो थेवबो जोङो आसा खालामदों बड'लेण्ड एफसिखौ जाहाथे जोङो मोजाङै गेलेनानै जाहाथे दिनैनि मेचखौ देरहानो हायो